बे समावहाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोदों जहार नमस्कार गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ आङो हामबाय होननाय जासिहरदों बिनि सारनि अननायावनो दिनै आङो जुमदार समष्टिनि सासे बिजाथि महरै आङो मोननो हादोंमोन आरो बेबादिनो दिनै जुमदार समष्टिनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्ट जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आरो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोन प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मोनफ्रोमबो सेलनि दैदेनगिरि बिथांमोन आरो इन्टेलेक्चुवेल गावबुरा बेबायदिनो गोबांथार स्पेशेल युथ बेबायदि दङ दा आरो मानगोनां मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि मानगोनां भटार्सफोरनि बोर आरो अननायाव दिनैहाय गिदिरथार मोनसे देरहासारनायखौ मोननो हादों आरो बेखौ मोननायजों लोगोसे गिदिर रंजानाय आंबो मोनदों आरो जुमदार समष्टिनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो जोंनि मानगोनां भटार्सफ्राबो गिदिर रंजादों आरो दिनैहाय हाइकमान्डनि बिथोन गैयाब्लाबो बिथांमोननि गाबज्रिहरनाय बिथांमोननि रंजानाय बेवहाय थानो हायैलाय आंबो दसे सम बिथांमोनजोंहाय रंजाहैफानोसै नङाबा बिथांमोना गोसोआव दुखु मोनगोन साननानै आङो हाइकमान्डनि खुनु निर्देश गैयाबाबो दिनैहाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव आं हाबबोगासिनो दङ दा बर्तमान आङो 9था खालामबाय दा मोननैसो जायगायाव हाबबावनांगौ दङ आरो मोनफ्रोमबो प्राइमारियाव गिदिरथार मोनसे रंजानायखौ दिनैहाय मोननो हादों दा बेनिखायनो बयखौबो हामबाय होननाय बे समावहाय जासिहरबाय